हागौ दिनै बेफोरनि सायाव जों सावरायदों जोंहा माखासे पलिटिकेल एजेन्डानि सायाव जों दिनै रोखा बेखौ जों स्पष्ट भाबै जों भारत सरकारजों सावरायबाय आरो दिनै जोङो मोनसे सम्पद एसोसिएशन रायजो बिदोंमोन सम्पद एसोसिएशन रायजो बिनाय बेयो दिनै 5 डिसेम्बर नांथाहैबाय मोनब्रै डिस्ट्रिक्टआव दिनै बिथांमोना बर'लेण्ड होननानै दिनै बुंबाय थादों खिन्थु दिनै माखासे ओनसोल दङ जाय ओनसोलाव बिटिसिनि बाहेरायाव ओरैबायदि बर'फोर दङ बे बर'फ्रा गासै 15 लाखनि खम जाया बर'फ्रा बहुत बर'फोर दङ खिन्थु दिनै बर'फोरखौ बेबायदि बोखावना दोननाय बेबायदि सुक्तिखौ जों बोरै गनायलायखो बेनिखायनो जोङो सानदों जे एरिया मास्ट बि एक्सटेन्डेड ना एरियाखौ जों दिनै आरो फुवारबावनो हायो बेफोर पलिटिकेल एजेन्डानि जों सावरायबाय जोंहा मोनसे गनायखानाय मोनसे दंमोन ग्रान्टिं एसटि माने शेड्युल ट्राइब दिनै बेखौथ' गनायखानाय डिमा हासाव आरो कार्बि आंलं एसटि बर'फ्रा मोननांसिगौ मा नांगौनो खिन्थु दिनै बेखौ हायाखै बेखौनो बिनि सायाव जों सावरायबाय जोंहा दिनै मोनब्रै डिस्ट्रिक्ट जों गोसो जायोबा बेखौ गोबां डिस्ट्रिक्टआव दिनै जोङो बोखावनानै लानो हायो बेनिखायनो रिअर्गानाइजेसननि सायावबो जों दिनै जोंनि सरकाराव डिमान्डआव जोङो रिअर्गानाइजेसननि बाथ्राखौ जों स्पष्ट भारताव जों सावरायबाय जेरै चैप्टार 10आव लिरनानै दोननाय लेन्ड राइट्स आसाम लेन्ड एन्ड रेगुलेशन एक्टआव चैप्टार 10आव बे अधिकारखौ लानानै जों दिनै बर'फ्रा बेनो जिहेतु हायानो जितु मोनसे मेन बिनि सायावनो गासैबो जायो बे हाया गैयाबानो जोंनि सोदोमस्रि गैया बे हायाव गैयाबानो बर' रायजोफ्रा न'बां लुनानै थानो हाया बे मोनसे बिराद इम्पर्टेन्ट मोनसे चैप्टार 10आ माने जोंनि जिखिनि सावरायनाय बेवहाय दिनै बानायनाय जायगा आरो दिनै बेफोर मोनसे पलिटिकेल डिसिसननि सायाव जों सावरायदों कनस्टिटिउसनेल सेक्टरनि सोमोन्दै सावरायदों जोङो दिनै जोङो माखासे जायगाखौथ' जों एरियाखौ एक्सटेनसन खालामखादोंआनो जोङो सम्पदनिफ्राय सदियेसन बेसेबां लानो हायो हागोन खिन्थु माखासे एरियाफोर दङ खिन्थु बेवहायबो बर'फोर दं जिहेतु बिथांमोननि पलिटिकेल बिथांमोननि हा हुनि लेन्ड राइट्सनि जिथु अधिकार बेबो इनटेक जानांगौ बिथांमोनाबो माने गुबुना प्रप'ज खालामनानै थानाय जेरै बर'फ्रा जेरैबायदि अधिकार मोनदों बिथांमोनाबो मोननांगौ होननानै प्रप'ज बर'नि बाहेरायाव थानाय बर'फोरनि बिथांमोननि अधिकारनि सोमोन्दैबो जों दिनै भारत सरकारजों स्पष्ट रायलायबाय आरो बे रायलायनाया दिनै स्पष्ट रायलायबाय आरो बेवहाय जानाय नङा बे असम्भब होननानै भारत सरकारा बुङाखै आरो दिनै बिथांमोना गोसो गोथारै जुदि नोंथांमोना बेबायदि मोनसे एक्सटेनसन लुबैदोंब्ला बेनि मोनसे स्टेटास दिनै नोंथांमोना बेखौ रोखा फोरमायनांगौ दिनै भारत सरकारा बे बाथ्राखौ जोंनो बिदों बेनिखायनो जोंहा मोनसे दायित्व दङ जों खामानि होदों हमवर्क होदों बे हमवर्कखौ जों दिनै मावगासिनो दं रायजो राजाफोर बेफोरखौ रायलायखांनानै भारत सरकारा बुंदों दाखालिबो फैदोंमोन दाखालि थांनाय मासावबो फैदोंमोन 15 तारिखआव एबि माथुरा बिथाङा फैबाय नोंथांमोननि जिथु खामानि आं थिननाय खामानिखौ नोंथांमोना बेसेबां आवगायदों जों बुंबाय आरोबाव खैदिनमान लाबावगोन जों बेखौ साबमिट खालामसिगोन बोरबालाय नोंथांमोना साबमिट खालामगोन बिनि उनावनो नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन बेनिखायनो आं बुंदों दिनै जोंनि जिथुनिखि इस्युनि सायाव सावरायनाय एनडिएफबिजों सावरायनाया थाद'आखै जोंनो खामानि होदों बिथांमोना जोंहा माखासे खामानि मावनांगौ दङ बेफोर क्रिटिकेलबाबो जों दिनै बेखौ मोनसे साइन्टिफिक नोजोरजों हाथावना पसिबिलिटि बनायनानै कन्टिनिउवास खालामनानै बर'लेण्डनि मोनसे मेप होनो थाखाय जों सेस्था खालामो दा बेफोरबायदि गिदिर खामानिनि थाखायनो सावरायनाय जायाखै होननानै जोङो बुंनो सानदों दिनै नोंथांमोन दिनै जोङो बे जुदि बे सा सानजा भारत थानाय आसामाव थानाय बे हारिया जुदि रायजो मोनाबा मोनसे गिलु बालु थासारि दिनै जोंनि गेजेराव दिनै सफैगोन जों जि मोनसे जेंनाफोरखौ लानानै सावरायगोन बे बर'नि जेंनायाथ' बिराद गिदिर खिन्थु बिनि अनगायैबो माखासे जेंनाफ्रा जों बर' जातिखौ फोजोबस्रांगोन रायजो राजाफोर नोंथांमोना मिथियो बे खारननि थाखायबो दिनै सोमावसारबाय थानांगोन बेसेबां गिदिर मोनसे जेंना दिनै हा हुनि जेबो रैखाथि गैया बर'फ्रा
2016